बिमा रावा थांनानै थानांगौ। बिमा रावा जोंनि सिनायथि। बिमा रावजों जोंनि गोसोनि साननायखौ जों जोबोद गेबेङै आरो मोजाङै फोरमायलायनो हायो। रागाम बड'लेण्ड संस्कृति जिखिनिया কার্যসূচী অনুষ্ঠিত করা হয়েছে, এই কার্যসূচীর অন্তিম দিনার একটা বিশেষ কার্যসূচী আজি মাতৃভাষাৰ কবিতা আবৃত্তি। আৰু এই কাৰ্যসূচীটো আন্তঃৰাষ্ট্ৰীয় মাতৃভাষা দিৱসৰ লগত সংগতি ৰাখি অনুষ্ঠিত কৰা হৈছে। আৰু এই কাৰ্যসূচীত উদ্বোধক হিচাপে উপস্থিত হোৱা আমাৰ সকলোৰে শ্ৰদ্ধাৰ প্ৰাক্তন সাংসদ আৰু সাহিত্য একাডেমী বঁটা বিজয়ী উৰ্ফাবুৰা ব্ৰহ্ম ডাঙৰীয়া, ইয়াত উপস্থিত মোৰ সতীৰ্থ প্ৰাক্তন এপছু নেতা আৰু বৰ্তমান বড়ো প্ৰচাৰী কাউন্সিলৰ ডেপুটি চিফ ৰবীন্দ্ৰ নাৰ্জাৰী ডাঙৰীয়া, ইয়াত উপস্থিত আমাৰ বিভিন্ন ছাত্ৰ সংগঠন আৰু জাতীয় সংগঠনৰ সন্মানীয় নেতৃবৃন্দ, মোৰ শ্ৰদ্ধাৰ ৰাইজ, আজি প্ৰথমে মই ইয়াত উপস্থিত সকলো ব্যক্তিলৈ আন্তঃৰাষ্ট্ৰীয় যি মাতৃভাষা দিৱসৰ শুভকামনা জ্ঞাপন কৰিছোঁ। আৰু বিশ্বৰ মাতৃভাষা, সকলো জনগোষ্ঠীৰ মাতৃভাষা উজ্জ্বলি থাকক, জীয়াই থাকক, ইয়াৰ কাৰণে মই আজি ঈশ্বৰৰ ওচৰত প্ৰাৰ্থনা কৰিছোঁ। सिबिनां रायजोफोर, सानथामनि हाबाफारिजों रागाम बड'लेण्डनि हारिमुफोरखौ फोथांना लाखिनो थाखाय जि मोनसे हाबाफारि लानाय जादों, बिनि थामथि साननि हाबाफारि हिसाबै बेवहाय मुलुगनां बिमा राव सानजों लोब्बा लानानै बिमा रावनि खन्थाइ आवरायनाय मोनसे हाबाफारि लानाय जादों। आरो बे हाबाफारिखौ बेखेवनानै होबाय मानगोनां इउजि ब्रह्म बिथाङा। आरो बे हाबाफारिया दान्दिसे समनि थाखाय सोलिबाय थागोन। दा बेवहाय नोंथांमोना बयबो बाहागो लाफैनानै जाफुंसार महर होनायखाय आं बयनिसिमबो गोसो गोरबोनि साबायखरखौ बावहरबाय। मुलुगाव जोंनि बायदि जोबोद गोदै राव बिमा रावहा गोबां हारियानो दङ। जोङो खोनानो मोनो, फरायनानै नुयो, मिथियो, मुलुगनि आथिखालनि जि मुलुगनां मोनसे थासारि फैदों, ग्लबेलाइजेसन होननानै बुङो, बेवहाय जोंनि रावफ्रा जेला मुलुगनि गुबुन गुबुन जायगायाव गोसारबाय, गुबुन गुबुन जौगानाय माहारिफोरनि, अब्ला उन्दै उन्दै एबा सुबुं अनजिमा खम थानाय हारिफोरनि रावा लासै लासै थैलांनो हमदों। मुलुगाव सानफ्रोमबो राव मोनसे मोनसे थैगासिनो दङ होननानै जोंनो खौरां बिलाइफ्राव माखासे मेसेजफ्राव जोङो नुनो मोनो। नाथाय दिनैसिमबो भारत हादराव गोबां राव दङ, 70निख्रुइ बांसिन रावा दाबो मोजाङैनो रायलायजानाय राव दङ। बिनि गेजेराव गोबाङानो बिजों गैया, गोबाङानो लिरनो हानाय, फरायनो हानायनि सुबिदा गैया। नाथाय दाबो बै रावफोरा गावबा गावनि हारिनि गेजेराव सोलिगासिनो दङ। जोङो बयबो लुबैयो कि गावबा गावनि बिमा रावा थांनानै थानांगौ। बिमा रावा जोंनि सिनायथि। बिमा रावजों जोंनि गोसोनि साननायखौ जों जोबोद गेबेङै आरो मोजाङै फोरमायलायनो हायो, जायखौनोखि गुबुननि रावजों जोङो एसेबां मोजाङै फोरमायनो हाया। दा बेफोरबायदि थासारियाव बर' रावाबो गोलाव सम बेसेबांबा गोब्राब थासारिजों जुजिनानै फैदों। बर' रावनि बिजों गायसननो थाखाय जोंनि गोबां मुंख्लं जानो गोनां जादों। बर' थुनलाइ आफादा, बर' फरायसा आफादा गोबाव सम सोमावसारदों बर'नि आफादफ्रा। बिनि उनाव बर' रावा भारत हादरनि 80 सिडुलाव थिसनजादों आरो दिनै 22 रावनि गेजेराव बर' रावाबो जोंनि भारतनि मोनसे राव होननानै गनायजादों। आरो बे गनायजानायखौ मोननाय लोगो लोगोनो बे भारत हादराव बर' होननाय मोनसे जे हारि दङ, जायहा राव दङ, बेखौ दिनै मुलुगनि मानसिफ्रा मिथिनो हादों। ओंखायनो आङो गिबियावनो बर' रावखौ फोथांनानै लाखिनो थाखाय जाय बिथांमोना थुनलाइ सोरजिजेनदोंमोन, जाय बिथांमोना लिरजेनदोंमोन, जाय बिथांमोना सोमावसारजेनदोंमोन,
जाय बिथांमोना गिबियावनो बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि नेहाथारि जादोंमोन। बे गासैबो सुबुंफोर बिमा रावनि थाखाय मुंख्लं जालांनाय, बिमा रावनि खामानि मावनानै रुंसारि जालांनाय आरो आथिखालावबो बिमा रावनि थाखाय गोबां खस्थ' खालामनानै माखासे सोरजिबाय थानाय सुबुंफोरनो गोसो गोरबोनिफ्राय आङो दिनै साबायखर बावो।